गिबियाव आङो जोंनि गसाइगाव महकुमा बेंगिरिखौ साबायखर जासिगोन। मानो होनोब्ला दिनै आंखौ जे सासे खौरांगिरि हिसाबै सायख'नानै दिनै गसाइगाव हालामाव दिनै आंखौ मोजां खौरांगिरि हिसाबै सायख'नानै सुबुंफोरनि गेजेराव मान बावदों बा बरायलाय बावनानै आंखौ दिनै मान बावदों। बेनि थाखाय आङो दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोबोर साबायखर जासिगोन। जे आरो फैबाय थानाय समाव जे रायजोनि आरो समाजनि जानानै जेसेबांखिनि हायो एसेबांखिनि हाबाखौ आङो मावलांगोन होननानै सानदों। 74थि जे सुबुंखान्थि सान, बे सुबुंखान्थिजों सानजों लोब्बा लाखिनानै जे आंखौ जे महकुमा डिपुटिनिफ्राय जे आंखौ मोजां बा सासे गोख्रों खौरांगिरि हिसाबै आंखौ सायख'दों। बिनि थाखाय आङो जोंनि महकुमा डिपुटि सारनिसिम माने गोसो गोरबोनिफ्राय जोबोर रोजा साबायखर बावबाय। दिनैनि थारिखआव जोबोर रंजानायनि बाथ्रा दे जोंनि बर' खौरां बिजोङाबो दिनैनि थारिखआव गोबां जौगागासिनो दङ आरो जोंनि बर' खौरांनि जोहैनो जोङो गोबां मोजां हाबा मावनो हालांगोन। समाजनि, रायजोनि आरो हारिनि जानानै जोङो गोबां